आङो भिडिअ'आव गोबां एसे गोजानखौ होनलां जोंनि BTC आवनो इलिगेलि एनक्रचमेन्ट जानाय गुबुनारिफोरनि जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव इलिगेलि हाबफैनानै थानाय गोबां एभिडेन्स होनो हायो। नाथाय बिथांमोननि सायावबा रावबो एक्सन लाया। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआबो एक्सन लाया, आसाम गभर्नमेन्टआबो एक्सन लाया, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो एक्सन लाया। नाथाय जेब्ला बर'फ्रा ट्राइबेलफ्रा एसे हाग्रा दाग्रा दानस्रांनानै गावनि जायगायावनो एसे थानो सुबिदा लाबाय, बेखौबा हले साफा खालामगोन। मा बियो बेआइनि इनजास्टिस एक्स-एन-डि-पि इउनाइटेड फरमआ BTC आव मोनसे थामथि राजखान्थि दोलो पलिटिकेल पार्टी सोरजिनो थांगासिनो दं। बेनि प्रेसिडेन्टआ सोर जागोन, सेक्रेटारिया सोर जागोन, आरो बे राजनितिक दोलोआ अकल एनडिपिफोरखौल' लानानै ना रायजो राजाफोरनि थाखायबो, आरो बेयाव बिबान लागिरिफ्रा इन जेनेरेल एनडिपि नङै सुबुंफ्राबो थानो मोनगोन ना अनलि एनडिपि आदामोनाल' थानो मोनगोन, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्लियार मिथिनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बाथ्राखौ सावरायनायनि सिगां दिनै मानो एनडिपि आदामोना 34 इयार्स जुद्ध नांनानै हारिनि थाखाय बावसोमनानै गोदान मोनसे राजखान्थियारि हान्जा सोरजिनो गोनां जाखो? जिहेतु थांनाय 2020 आवसो बिथांमोना मोनसे एग्रिमेन्ट खालामदोंमोन। मानो राजखान्थियारि दोलो सोरजिनो गोनां जाखो? बेनि पइन्ट्सखौ एनडिपिनि सासे एक्स-एनडिपि इउनाइटेड फरमनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां आदानिफ्राय खोनासंनानै लाग्रोदो, बेनिफ्राय सावरायगोन। इउनाइटेड फरम अफ एक्स-एनडिपिनि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय। दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिद्धान्त लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होगोन आरो बे पलिटिकेल पार्टिया मानि थाखाय जोनोम मोनगोन, बे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों, बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन। जों मानि थाखाय थामथि पलिटिकेल पार्टिखौ BTC आव जोनोम होनो गोनां जाखो, जोंहा मा दरखार दङ। दिनै एनडिपिआ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकेल पार्टि मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों, बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों। जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरनफोर होदों आरो दिनै जों बुजि मोनदों, जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो। 2003 मायथाइयाव बेलटिया BTC सुक्ति खालामबाय, सुक्तिनि उनाव बेलटिया जोब्बाय, बेलटिया थैबाय, बेलटिनि गोथै सहआव BPFआ जोनोम मोनबाय, जायनि थाखाय दिनै BPFखौ कन्टिनिउ बेलटिफोरा दैदेननो हादों। दिनै एनडिपिआ 34 बोसोर नांबाय, जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 26 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय, नाथाय जोङो थैबाय, जोङो जोब्बाय। दिनै एनडिपिआ जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया, जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय, जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि गोनांथि जानानै फैदों, बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन। आरो बिदिनो एनडिपि इउनाइटेड फरम अफ एक्स-एनडिपिनि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन। जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय, मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय, जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय, जों जेब्ला रायलायबाय, गोबांथार जों सुबुरुनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय। आरो दिनैनि तारिखाव अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल, बेयाव जोङो फुल्लि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनेल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन। दिनै जों बेबायदि पर्यायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय। नुनो मोनबाय। बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ रायज्लायग्रोनो सानदों जे दिनै गुबुन गुबुन हारि माहारि ट्राइबेलनि अनगायै नन ट्राइबेलफोर, आं गोजानखौ होनला, जोंहा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दं नङा होमबा, आरो बे हिसाबै BTC आव थानाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव इलिगेलि एनक्रचमेन्ट जागासिनो दं। नन ट्राइबेलफ्रा थागासिनो दं, दंगासिनो दं, बिथांमोनखौ जेबो एक्सन लाया। आयेनावनो लिरनाय दं, ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ जोंनो मानो गभर्नमेन्टआ प्रभाइड खालामनानै होदों, आरो बेवहाय नन ट्राइबेलफ्रा बोरै जायगा मोननांगौ, बिदि इलिगेल, बेफोरखौ एक्सन लानांगौ। नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआनो होन, आसाम गभर्नमेन्टआनो होन, इन्डियान गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो होन, बिदिखौ एक्सन लाया।
जेब्ला जोंनि बर'फ्रा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवनो आरो जों बर'फ्रा बा ट्राइबेलफ्रा एसे एनै हाग्रा एवस्रांनानै थाहैबाय बेखौबा हले लाम लाम बुगोनबो होखारगोनबो गन्दगल असान्ति खालामगोन इलिगेलाव एक्सना लानांगौबा नाथाय एक्सना समान जानांगौ मोना नालाय मोना आरो बेनि थाखाय मोनसे फर्मेलिटिनि गेजेरजों लिगेल नटिसनि गेजेरजों बानायफैनांगौ आरो बे बुस्थुखौ माखासे आंनि बे पार्सनेल रिकुवेस्ट फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जायगा जायगा थानानै पाब्लिक एवारनेसखौ होनांगौ आरो जाय खुंथाय गोहोआव थादों बिथांमोनाबो पाब्लिक एवारनेस प्रग्राम बेफोर जेबो नङाना पलिटिकेलि खाथि खाथि टाच प्राइमारि डिस्ट्रिक्ट ब्लक थानायाव पाब्लिक एवारनेसआ बेसे गिदिर बाथ्रा ना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मिटिं लिङोबा इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनिफ्राय मिटिं लिङोबा रावबो पाब्लिकआ ओंखारा नामा ओंखायनो बिथांमोना बे पाब्लिक एवारनेस खोथाखौ लालांनो हाया दा खोथाया जाहैबाय जों ट्राइबेलफोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव खुनु बेबादि आलाय आफाय खालाम मोना इनजास्टिस बै इलिगेलि इनक्रुजमेन्ट जानाय गुबुनारिफोरखौ नन ट्राइबेलफोरखौ होखारनो हायाखै बिसोरखौबो होखार आरो नैबे जोंनि ट्राइबेलफ्रानो इलिगेलि जुदि बहाबा थासनबाय दंबा बेखौ मोजां एसे नटिस होनानै बेफोरखौबो बुजायनानै लाबोफिन नाना निथा जोंनो जोंनि हायावनो जुदि आलाय आफाय जानांगौबा मा सिकिउरिटि दंबावो दा बेफोरबादि माखासे गासैबो नोजोरखौ बोनानै हयथ' एनडिपि बिथांमोना रन्जन दैमारि सारनि दैदेननायाव 34 इयार्स बर' हारिनि थाखाय नेशनेलिज्म जोंनि बर' जाथिनि थाखाय हाबा मावबोबाय दा बिथांमोना राजखान्थि दोलो बिटिसिआव थामथि राजखान्थियारि दोलो पलिटिकेल पार्टि जोनोम होनो थांगासिनो दं बे फर्मेलिटि फैगोन आसा खालामबाय बिथांमोननि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना मोजां नेतृत्व लानानै हाबा मावगोन आरो अकल बे हाबाफारियाव बा बे पलिटिकेल पार्टियाव अकल एनडिपि एक्स एनडिपि आदामोनल' थानाय नङा रायजो राजाफ्राबो थागोन निस्सय आरो बिथांमोना जिहेतु हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै फैनाय बर' हारिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ मिन्थियो बिथांमोना गामि गामि आन्दलन समाव थाबोनानै ओंखाम बोथिसे संनानै जाबोनाय सोरबा बिथांमोननि थाखायनो बुख्रुब बुख्राब सोरबा ओंखाम संना होनायावनो जेल दा बेफोरखौ बिथांमोना मोनबोखानाय मिन्थिखायो हिसाबै अकल एनडिपिनि इस्युल' नङा गासै समग्र बर' जाथिनि इस्युफोरखौ बिथांमोना मावफुंगोन आसा खालामो बेनिफ्राय फैबाय थानाय इयुनाव बिथांमोननि बाहागो लानायाथ' सियर जाखाबाय दा दिनै जों बुजियो भारत संबिजिराव गोबां राजखान्थि दोलो सोमजिनो हायो जेबो अबजेक्सन गैया आरो रावबो बेखौ होबथानो हाया पाब्लिकफ्रा बेल'नो पाब्लिकफोरनि इन्ट्रेस्टआव जाय मोजां मावो पाब्लिकफोरनि थाखाय जाय मोजां मावो बेखौनो रायजो राजाफ्रा अनसायो बेनो दा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो थेंक इउ भेरि माच फर वाचिं।